Hi lwgwfwr, welcome back to my YouTube channel. So lwgwfwr dini जोंहा माने दकान होगोन आरो ना दकान माने दिनि जोंहा दकान ओपनिं खालामगोन टाउनद्राय नङा टाउन आरो जोंनि गामिनि एसे गेजेराव आरो ना लोगोफोर स' बिनि थाखायनो जोङो फुंनिफ्रायनो रेडि खालामगासिनोमोन न' पुजा हेरि होखांबाय ओमफ्राय दा ओजा पुजा होगोन नालाय ओपनिं खालामगोन नालाय थ' पुजाथ' होखानांगोन पुजा सरि होगोन माबा माबि खालामगोन थ' मानसिफोराबो एसे फैगोन स' बेयाव जोङो दा थांगासिनो ओमफ्राय दकाना मा दकान नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिगोन होमबालाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जों थांबाय थानोसै नैथिं दङ आंजों कल्पना आं थांबाय थादोसै आरो दा बेयावहाय लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालि मोनफैबाय जोङो स' लोगोफोर जों फाइनालि मोनफैबाय लकेसनावहाय दा नोंथांमोननो दिन्थिबाय लांबाय थानोसै जोंहानि गोदान ओपनिं खालामनो गोनां न'खौ कल्पनाया गोथां गानदों आं गोमो गानदों आरो बेयाव सैमा फिसाबो फिसिदों गोदोरफोरा सैमा फिसाबो दङ नै फिसिदो आरो ना स' बिथिं बेसरबारिबो दङ जोंनि खाथियाव जि बरिया लोगोफोर थ' जोंनि इयाव रिल्सबो बानायगोन आरो दा दसे उनाव स' बिराद मोजां नांगोनलै दिनै इथिं बेसरबारिबो दङ इमान बरिया दायो इयाव जोङो रिल्स बानायगोन या नै लोगोफोर दा रेडि खालामगासिनो आफामोना लोगोफोर इयाव जोङो ट्रे लाबोदों आरो ना ट्रे साहा होनो नांगोन नालाय दा साहा फुदुंनांगोन आरो ना मानसिफोरनो स' बेनिखायनो इयाव दा जोङो ट्रे लाबोदों ट्रेखौ किटचेन रुमा बे किटचेन रुमा नै इयाव गोदोरफोरा हरथायो आरो ना गोदोरफोरा नेयो इयाव जायो नै इयाव दा जोङो साहा होरि फुदुंगोन ओमफ्राय होगोन आरो मानसिफोरनो लोगोफोर नायदो दै होरि लाबोखादो Bosno. Obi jing dray jabe. Ma kam naidw? Tema doंसै नामा खानायावलाय गैया लोगोफोर दा जोङो माला बानायगासिनो गिन्दों आबै दायो फाय दसे दायो हाबफाय होनदो दसे नङा दायो इथिं फैबा होनदो हाबफाय माला बानायगासिनो दा जोङो माला कल्पनादो आंजों बरियानो नै गेटआव पुजा होनाय जाबाय दा फिथाबो खाबाय नै Bawa. Hah? Gila deh. Kota labai जोङो पुजा होनो थाखाय रेडि जाबाय आरो खारसे कटा लाबायनि कल्पना कटा लाबाय कटा लायथां भिडिअ लानो होआखै लोगोफोर दा जोङो जोंनि बे गेटखौ ओपनिं खालामगोन बेनि थाखाय थांगासिनो दा लोगोफोर दा जोङो फिथा हास'नोसै नै गेटनि फिथाखौ हास'नोसै आरो ना दा
Cameraman, hands up. Guys, जोंनिया पिठा हानाया जोब्बाय दानिया नै बाबा मोना खुलुमगासिनो जाहानि खासियाबो खुलुमबाय आरो गोदोरफोराबो खुलुमबाय गासैबो खेबसे खेबसे खुलुमनांगोन आरोना नै माबायाव फुजा होनायाव सासे सासे दा खुलुमलांगासिनो नै लोगोफोर ओमफ्रायो बिनि उनाव जोब्बाय आरो ओमफ्रायो जोंनि सिनियरफोरखौबो खुलुमबाय आरो आफामोनखौ बेनोसै नंगोन दे नों ओरैनो मु थांनाय केन्साव गाखेर सो ओरैबाबो खारा फोथा लोगोफोरथ' फाइनेलि जोंना फुजा होरि जोब्बाय मानसिफोरखौबो साहा हिरि लोंखांजोब्बाय आरोना लोगोफोर दा जोङो बन्द' खालामनोसै कल्पना बिराद मेंबायना देनजार खामानि मावबाय ने इथिं जाहानि खासियाबो दङ मैया खाम जानाय आरोना दिनै सानसे खाम गैया ओरैबायदि उखिबाय लोगोफोर दा न'आव थांनानै बरहिया ओंखाम जानोसै आरोना दा जोङो फुजा होरि होखांबाय दा बन्द' खालामनानै थांनोसै आरोना थ' न'आव खामानि मावग्राफोरबो ओंखाम जागोन एसे जाय जों गेस दिनै हेल्प खालामदों थ' बेनोसै जोबनोसै दा थांनोसै जोङो आयौ खाबाय आफा आफाया दा साफ सिखोन खालामगासिनो नै आफाया दे मा होनो आफाया दिनै दखानाव फै लोगोफोरनो दासो सा लोंनो मोनदों जोंहा दा जा खामानि मावबाय दिनै टाइमखौनो थोआसै दासो सा लोंबाय नै आनैयाबो सा लोंबाय जा खामानि मावबाय ना माबोरै नांखो दिनै सिं साजों हा सिं साद' नोंहाबो सिं साबाय कल्पना सिं सादो ना लोगोफोर दा जोङो सा लोंबाय थादों नै खामानिफोरखौ फोजोबनानै ओमफ्राय थांनोसै आरो न'आव आनै मोना बुद माबा हरदोंमोन ने बेखौ जानिबो आरो बुद गोथां बे सानानै दोनदोंमोन आरो ना जानिखौ